गाखोदो वा हेलो फ्रेंड्स मिथिसार बोडो यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बयखौबो हरनाय जाबाय दिनै जों नै खामानि मावनो थांगासिनो दं सानथामसो जाबाय आरो सानथाम सानब्रैसो दिनै जों ओमफ्राय मावसिलागासिनो दं जों दा रेल लाइनाव थांगासिनो दं ओमफ्राय नै बागानबारि जिं जिं बे गामिया जोंना माबा आमगेट दङ खेंख्राजुलि दङ कन्टेन्टआ बारा मोजां गैया दिनैनि कन्टेन्टआ जानला मोनलासो नोंथांमोना बे बागान सिनारिखौ नायसावलाबायदो नै नै जों रेल लामा मोनफैथारसिगोन बेखौ आमगेट होनो आरोना दखाना बन्द गोजा जोंनि खाथि सिनायला जोबनाय दङ बे आमगेट जायगायावबो सेंग्राफोरखौ बोरायफोरखौबो सोरखौबा ट्रेन फैदोंलै ट्रेन जोंना खामानिया माबायदि आं एसे फोरमायना खिन्थानि आंथ' दा खामानि मावनायाव बुंनो हानाय नङा नालाय फोरमायनो हानाय नङा नालाय फोरमायखाना खिन्थाखानोसै आं नोंसिनो नै बे फुरना माल गोजा आरोना नैबेखौ खेवनानै इयाव दोनफैबाय बेखौ उनाव गारिजों लांगोन ओमफ्राय नैबे गोदान गोसोम ग्रिस नांलाजोबलाय ओमफ्राय नैबे बुल्थु गोनां आरो बैना बुल्थु गैयामोन बुल्थु दंबाबो क्लेम बेलेग ओमफ्राय बैना नै बिदि गुदुङाव सोनानै मारिजाबग्राखा सिफ्लंखानाय दंखायो रेलाव जइनाव ओमफ्राय नैबेजों रोगानांगौ जों फार्स्टआव खेमसे रोगाबाय ओमफ्राय आरो फुरना मालखौ खेमसे लाबोबाय बिदि रोगानांगौ आरो जोंना खामानिया ओमफ्राय नै माखासे खेवग्राफ्रा थांखाबाय आरो ओमफ्राय दा उनाव मारिग्रा फैगासिनो दङ ओमफ्राय जों दा नै बेयाव साब्रै जों केरिं खालामग्रा रोगाग्राया दा जों नायलांबाय थादो जायखिया जोङो खेमसे रोगाखांबाय दा रोगाखांनानै जिरायबाय नै दा ट्रेन फैदों ओमफ्राय बे ट्रेन थाङाबाथाय ब्लक जासिगोन माने ब्लक लाबाथाय ट्रेन गंसे फैनाय नङा आरो माने 2 घन्टा बा 3.5 घन्टासो ब्लक मोनसिगोनदां ओमफ्राय नै फुलबो दं माथो ओरैजा फुलबो देखायनांगौ मा फुल होनो बेखौ बुजिलांला आं नैबे गोमोखौबो मा होनथाय नैबे नामखौ मिथिमोनलाय आं बावगारबाय नारजि फुल ना मा फुल होनोमोनथाय बेखौ ओमफ्राय ओरैजा नै बे थुलुंसि दं थिंखलफ्राबो नै गंनै ओमफ्य गंसेयाल' जायो बे नैबे गंसेया जायालै गोजौसिना जाया दहाय ब्लग भिडिअ लानो हायाखै आं बे माबा नारलांनायखौ एबार खेबसेयाव लागोन र' आं एबार दहाय लाबोनो बावगारबाय गुर होनबोनाय फैगासिनो दङ पेसेन्जार ट्रेनसो दहायबो पेसेन्जार ट्रेनखौ 8टानि लाखांखांबाय आं भिडिअ एबार लाबावनि र' खनसे दहाय अखा हादोंमोनलै फुङाव दाबो जोमैया नै खोबांफिनदोंसो दहाय स्रां जादोंमोन दसे अखा जागोन नामाथाय ओइ होबोदों नै जा गेटमेना थांबाय एबार गेटखौ थिखोसिगोन नैयाव ग्रिन सिगनाल दं रेड सिगनाल दं ओमफ्राय मोननैखौ लानांगौ आरो बे ट्रेन ड्राइभार माबाया गार्ड दाबाया रेडखौ बुबाथाय रेड बुनांगौ बियो ओमफ्राय ग्रिनखौ बुबा ग्रिन ब्लक जाबाय नै ब्लक ड्राइभारनिखौ थिखोनोसै नै मोखोना बिलाइ लाखादों बेयाव थेबनानै एबार नैबेयाव थिखोनानै बेखौ होजोबनोसै एसेयाव गारि फैदों नै ओइखिजा ससानसालिलै ओइयाव क्रुस दं द' ओइ नै गुफुरफुर गिदिरनो मानसि फबग्रा जायगा आरो बेयो गोथैसालि नोरोमखाथारा गैला बेयाव मानसि थानाय आरो बुट सिगिबाय थायो एबार नैबेखौ थिखोनोसै दे जोंहा लालबो थुखाबाय नै बायसान्सआव ट्रेनबो थाबलांबाथाय बोखारनो हायाबाथाय बेखौ ट्रेना लाखिगोन आरो जोंखौ नुबानो जों दा बेखौ थिखोनोसै दे थिखोदो लागा बुम गिलिरखालाय नैबे हेन्देलखौ ओरै थ्रोब सोनोसै दा नारलांनांगोन ना नारनानै फिउ गाखोनांगौ जों दा जाबाय बेखौ लायनोसै जों मोखोना बिलाइ लाखानोसै फैदो दा भिडिअखौ बन्द' खालामथ'नांसिगोन आं देलाय थिखोलाय खेमसे टेस्टिं थिखोनायखौ साबायनोब्रा दे नै बिदि लाङो ना फाव खिन्थालायनांगौरा नोङो
नै मोखोना बिलाइ लाबाय मोखोना बिलाइजों माबोरै हमो साफायनांगौ बेखौ ओमफ्राय आं साफायनोसै आरो साफायनोसै होनलायलांबायलै ओमफ्राय आं थिखोनोसै बेखौ लांखांबाथाय नै बिदि लाङो बैयाव बहायजोबसिन आरो जों बेखौ लांजोबनोसै दहायजों समान लांखांखाबाय खावसे गाखोदो नारबाय एबार थांसिगोन ओरै सस्लायनाय ना ओरै थांसिगोन ओरै फैनायाव थाबायनाय इजों समाज नारबोनांगौ जायो लागाव स्पिड खार साखा मजा आया स्पिड बे रुमाल बानायनो थाखाय लादों मबाइलखौ संनानै सोब सोनांगौ दा गोसो नांबाथाय गोलोमबाथाय जेबो जायो बेबायदि नाथाय लाल लाखादों लाल गसंलाय फाव देखायदो मोनसे वा Hello guys होनोब्रा सिंग्रि मेला सोंगासिनो लोखि फुजानि बराय हरनाय जाबाय नै बहल बिबारा लोखि फुजानि गय खान्दिसे जानाय जाबाय नै गयजों बराय हरनाय जाबाय नोंथांमोनखौ जानानै एबार मानखोनाय मोनबाय एसे स्ल' खारबाय गारिया जोंना ओमफ्राय नै माखासेफ्रा जोंना लोगोफ्रा जों दहाय गारनायखौ मावगासिनो दं आरो मारिगासिनो दं जोंहा आदिबासिफोरबो दङ ओइ मानसिया फाय ओइ ओरै थांनिरा ओरै सिगाव नारनांसिगोन ससे जोंना नैबे ससेयावनो मोनसिगोन माइबारि बियो नै जोंना बै ससेयावनो बस्ता दोननाय दङ ओमफ्राय माखासे सिगाङाव बै नुहुरगोन ना नुहुराखैथाय एसे गोजानाव माबाना एसे 100 मिटारसो गोजाननिफ्राय खुलि लांगासिनो दं बिथांमोना नैयाव बस्ता दोननाय दं दहाय इसिम गारदोंमोन आरो ओमफ्राय बै सिगाङाव दा आं भिडिअखौ अफ खालामथ'बाय जोङो दा प्लेटखौ गारखांनानै नै बेलेग जायगायाव लायनो थांसैलाय बै जायगायाव खर'आव दङ बेखौ लाबोनानै इयाव गारफैना होबावनांगौ दा जों लाबोनाया जोब्बाय आरोना नै आदिबासि गामि 1 नाम्बार ना 2 नाम्बार बेलाय जोंना एसे प्रब्लेम जालायबायलै एफा गोजान न'आवसो मालायनि न'आवसो दोनबाय खमसे खम बे लामायाव दोनफै प्लेटखौ ओमफ्राय मोनसेल'सो लाबोनो हायो बेयाव आखाइया रुमायजोबगोन फैगोनसोलै जोंहा बिथाङा नट मारिगासिनो दं आरो औवासार गंसेयाव गंब्रै सोबाय ओमफ्राय गंसेयाव सोयैखौ होबाय माने गंनै औवासार होनानै मारिनांगौ आरो जों दा नैबेयाव साइडआव बोथोना दोनबाय मालखौ ओमफ्राय दसे रेस्ट लानोसै नैबेयाव बर' न'खरसे दङ आरोना साइथिं जिङाव माने नैबे ओरै साइथिं साहा गोजा बर'फोरानो होनजाजोबो आरो जोंना माबायाव दिखियाजुलि एरियायाव सबखै थां फारनैथिंबो सोरगोफुरियावबो एकदम सोरगोफुरियानो जा लावदांगि सेन्टारानो जा आबै सेन्टारानो जा बर' गोजा हाइस बर' होनजायो आरो नैबे सनितपुर एरियानि दिखियाजुलियावनो हाइस आरो सनितपुर होनोबा बे दिखियाजुलियावनो हाइस बर'फोर दङ नै बेयाव माबा थालिर बिफां बायनानै मोननाय दङ नायहैनो र' थालिर बिफांखौ मानसि गैया खोमालै थालिर मोननाय सिनि साम्फासो लायबाव थाइसे जानायसिगोनलै मानसि गैयाबाबो बे जानाया जेबो नङा बे राखेबो जागोन मानसि गैया जों थालिर फिथाइ जाना लाग्रोनोसै ओंखाम उखैनायखायनो बारा मोजां नङालै एसे मुसिनाय जानांगौ खासा खावरासो जाबाय खामानिखौ मावनोसैलाय दसे जोङो जोबोद मेंबाय दसे जिरायबायबो ओमफ्राय दहाय जों इसानि न'आव थांदोंमोन ना इयाव ओमफ्राय माने बेयाव जोङो दहाय जुमाय गिसि लोंनो थांदोंमोन आरो दा मानसिया हाथायाव थांदोंमोन खोमा सेन्टाराव ओमफ्राय दा फैबाय जों दा थांनो नागिरदों आरो ओमफ्राय नै प्लेटआ खावसे लाबोबाय जोङो 15 पेयारनि 15 जरा लाबोबाय ओमफ्राय 100 जरानि दं बेयाव जोबोद बुरजा दंबावोसो दा आरो 20 जरानि लायबावनांगौसो फैदो मेंबाय नामा नोंलाय मुजा गानलायबावदोंसो बिथाङा दहायबो खिन्थाखांबायमोन नामाथाय ओमफ्राय नै दा हाबफैफिनसै जोङो दहायनियाव आंथ' सेरेबसो लोङो लोंनाया ओमफ्राय बिसोर जुमाय गिसि लोंगोन आरो
आंबो सम सम लोङो न'आव संनाय सावनायखौसो लोङा मालायनिखौ दैब्रां दैसि लोंनो नागिरा गयानो जा मद' मद' जाखादों नै बा ओरै आफा बोराइ बाथौबो दं नै लोंखांना फैलायबाय नै फाग्ला नायसिया थाङो आं मोखोना बिलाइ लाखाबाय आं नै माबायाव आफा फुङाव ओमफ्राय दा रुमालाव थननानै लागोन आरो आं मबाइलखौ ओमफ्राय नै लायनोसैलाय जोङो बेसे बुरजा दं देखायनि दे आं मालखौ जानला मोनलाखालै आंना ब्लग भिडिअ'आनो खामानि मावनायखौसो सोरबा हगारो नालाय हगारनोसै आरो सोरबाफोर हगाराखै नालाय आं हगारनोसै खामानि मावलाबायनायखौ नै दैयाबो बे दैनि थाखायनो जोंखौ जामब्रबाय नङाबा बैयाव दोनहैगौमोन आरो बेयाव दोना बेलेग जायगायाव दोननांगौमोन आरो बिसोरो बैयाव नायहैथारनां देखायहैथारनां आं जोंथ' रोगागासिनो दंखायो नालाय बेयाव गासै 130 पेयार दंनो बेखौ फाग्ला बायदि रोगानांसिगोन आरो जोङो एफा गोजान ओरै गिदिंदो 50 मिटार ओरै थांदो 30 मिटार 80 मिटार गोजान 100 मिटारानो हमदो नै बोरै थिखोनो आर्मि ट्रेनिं बायदि लांनांगौ जायो जोंनो खमावबो खै केजि जागोन बेयाव 10 केजिनि बारखागोन दा 12सो जाहैनो हागौ 15सो जासिगोन आंबो भिडिअखौ बन्द' खालामथ'नांसिगोन आं दा ओंखाम जानायफोरावसो साबायनोसै लास्ट इन्ट्र' हैनोसै बारा गोबाव गैला भिडिअआ नै जों गारियाव लड होजोब्बाय नै बे खर'निफ्राय गारलांसै ओरै जा जों माने बिराद मेंबायबो नै लड होयै रोगायै बेखौ दा गारखांजोबनानै ओंखाम जाहैनोसै आरो दे गारबावदो मोनसे गारबावदो मोननै जाखाबाय जाबाय नै मोखोना बिलाइया र' आं हासुना ओंखारदों दै हासुनानै गारनोसै दे आंनि बदल गारदो राखेबा आच्छा लोगोफोर नै जोंना मालफोरा गाख्लायजोब्बाय एबार ओंखाम जानो थांगासिनो दङ जोङो सासे नारदों दा नारै गाखोसिगोन बै बे ससे नारनानै गोजौ दं आरोना ओरै मानखोनाय नै ओरै मानखोलांनाय ओमफ्राय बिनि उनाव सस्लायनाय बे सस्लायनायनिफ्राय बे गाखोसिगोन जोंना नारग्राया राखेबा आदायासो नायबावदों जोंना एबार सौबाथाय ओंखाम जासिगोन आरो नै खुमब्राजों हांसोजों जानो मोजांथारमोन हांसो माबाया खुमब्राया मोजांथार इनि बैसाङाव एसे मोजांथारमोनलै आरो नै ओरै गय बागान गोजा नै सोरानोलै बेलाय आच्छा लोगोफोर नै जोङो बे रेल लामायाव दोनथ'बाय ओमफ्राय नैयाव स्कुल दं माखासेफ्रा खेवग्राफ्रा ओंखाम जाबाय आरो ओमफ्राय नैबे सासेना फंबायना बिदा फंबाय ज' लाबोदों आरो ओंखामखौ ओमफ्राय फंबाया जाग्रोबाय ओंखामखौ लामाया माखै थाङो नै बिजोंसो दा लामायालाय जाम्बा मा ओंख्रि देखायनांगौ र' बिसोरनिखौ दा जोंनिखौबो देखायगोन आरो जोंनाथ' मिरामिस गोजा साथामल' जासिगोन जोंना जानांगौआ राखेबा बेयावनो जानो हासिगोन टेनसन गैया आं दा साबुन लायनो नागिरदों बिसोरनावसो दं साबुना नै बेखौसो नागिरनोसैलां हमलायनायसै माबायदि नुदों गुन्दा दा नुखायो दा अमा राजाथ' नङा गुन्दा रांख्रेबख्रेबसो अमा राजाजों समाया खोमालै मालायनि खानाया माबायदि मा ओंख्रि नोंसिना बा सोरनि बेदरमोन बेलाय दरसेल'थारसै अमा बेदर मा ओंख्रिलै नै लाब्रा लुब्रा नायदो थिंखला मा थिंखल होनोलै बेखौ आल्ट्रा मडेल ना फामनि नैलै साबुन लानांगौ राखेबा सुग्रोथो र' दे थाब सु दे सुबावलाय खेमसे सुबावलाय साबुना फुवा खेमसे साबुन फुबावदो माबा र' माबाला हाखु दाखु जाबानो लासैसो जायो जाबाय प्लास्टिकआव सोदो हरदो प्लास्टिकआव सोनानै दे सुलाय सुदो दै सुबाय थादो दै नों लोगोफोरजों ओंखाम जानो नागिरबाय ओमफ्राय नै ओंख्रिफ्रा नायजाखाया नै आंना लावसो ओमफ्राय नै बानलु गोरानजों सामब्राम एवलाबायनाय बाथोन दं ओमफ्राय नै आलु बाथोन ओमफ्राय नै मुला ओमफ्राय बै नै बुद लगायगासिनो दं ओमफ्राय बै ना मा ओंख्रिथाय आलुजों मुला बेदरजों लगायनाय माबा अमा बेदरथ' गैया अमा बेदर ना मा होनो माबा आरो जहल आरो ओमफ्राय नै जों दा जानोसै दे बुदा रानदो लोगोफोर जों दा ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दसे जिरायबावनोसै ओमफ्राय दसे जिरायनानै खामानि मावफिनसिगोन ओमफ्राय आं भिडिअखौ इयावनो फोजोबनो सानबाय ओमफ्राय नोंथांमोना मिथिसार बड' इउटुब चेनेलखौ शेयार खालामदो लाइक खालामदो ओमफ्राय कमेन्ट होदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय थाब-थाबनो 1K साबस्क्राइब खालामनानै होथार ओमफ्राय थाब-थाबनो जायनाव निउ नटिफिकेसन थांदों नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय ओमफ्य नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअआ जागोन लोखि फुजानि ब्लग भिडिअ जागोन गाबोन नङाबा समफोरनो जागोन लोखि फुजाया ओमफ्राय जों भिडिअखौ खालामनानै माला आपल'ड खालामनाय जागोन बुंनो हाया बेखौ ओमफ्राय माला थांनाय जागोन बेखौबो बुंनो हाया ओमफ्राय जिखुनु जाया नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो बाय